खुलुमबाय स्टुडिय'आव आं उदांस्रि मुसाहारि बाक्सानि कक्लाबारि बियाबाव इउपिपिएल दोलोनि जयनिं हाबाफारि कक्लाबारि ब्लक एफिबिनि गाहाय नेहाथारि दुर्गेश्वर रामसियारि आरो लोगो आफादगिरि जारिमिन बसुमतारि बिथांमोना जयनिं जायो। बाक्सा जिल्ला 22 नं कक्लाबारि बियाबनि सिङाव थानाय साम' हाथाइ भिसिडिसिनि सिङाव थानाय साम' हाथायाव कक्लाबारि ब्लकनि बानजायनायाव जयनिं हाबाफारि जायो। मख'नो गोनांदि गोदानै राजखान्थि हान्जा जोनोम मोननाय एफिबि राजखान्थि हान्जानिफ्राय कक्लाबारि ब्लक एफिबिनि गाहाय नेहाथारि दुर्गेश्वर रामसियारि आरो लोगो आफादगिरि जारिमिन बसुमतारि बिथांमोना गासै 12 मावथिफोरजों लोगोसे इउपिपिएल हान्जायाव जयनिं जायो। बे जयनिं हाबाफारियाव बाहागो लायो 22 नं कक्लाबारि बियाबनि एमसिएलए मन्टु बर', मिरु इउपिपिएलनि नेहाथारि फैलाजे बरगयारि, कक्लाबारि ब्लक इउपिपिएलनि आफादगिरि बिपुल बर'जों लोगोसे कक्लाबारि ब्लक इउपिपिएलनि लाइमोन गांखं आरो आइजो गांखंनि गुबुन गुबुन थाखोनि दैदेनगिरिफोरा बाहागो लाफैयो। दिनै साम' हाथाइ प्राइमारिनि बेन्दोंनि सिङाव थानाय एपिबिनि दैदेनगिरि गाहाय नेहाथारि मानगोनां दुर्गेश्वर रामसियारि बिथांजों लोगोसे सा 12 एपिबिनि सोद्रोमाफ्रा जोंनि इउपिपिएल दोलोनि जिखिनि नेमखान्थिफोर बा जोंनि मानगोनां प्रमद बर' बिथांनि जिखिनि आदर्श बे आदर्शखौ मोजां मोननानै बिथाङा जों जइन जाफैदों। बिनि थाखाय आं गिबियावनो बिथांमोनखौ जोंनि दोलोआव बरायनानै लाग्रोनाय जाबाय आरो आसा खालामो जोंनि कक्लाबारि समस्तियाव गुबुन गुबुन दोलोनि गोबां दैदेनगिरिफ्राबो जिहेतु जों दा आथिखालाव रायलायबाय दं गोदोर बिपिएफनि दैदेनगिरि गेदेर एपिपिनि दैदेनगिरि आरो गुबुन गुबुन दोलोनि दैदेनगिरिफ्रा जिएसपिनियाबो गोबां सावरायबाय दङ। आं आसा खालामो खम समनि गेजेरावनो कक्लाबारि समस्तियाव गुबुन गुबुन दोलोनि दैदेनगिरिफ्रा निस्सय गोबां जइन जागोन आरो बे जइन जानायनि उनाव जों बेखौ रोखा खालामनो हायोदि जोंनि कक्लाबारि समस्तियाव गुबुन गुबुन समस्तिनि बायदिनो जोंनि कक्लाबारि समस्तियावबो इउपिपिएलआनो देरहागोन। दिनै सा 12 एपिबिनि दैदेनगिरिफ्रा जइन जादों। आं जोबोद गोजोननाय मोनदों गाहाय नेहाथारि बिथाङानो जइन जानायनि थाखाय। आसा खालामो बिथांमोनजों सावरायनायनि गेजेरजों जों नैबे साम' हाथाइ भिसिडिसिखौ बा जोंनि समस्तिखौ जों जौगालांनायनि जिखिनि मावफारिफोर सावरायनायनि गेजेरजों गुबुन समफ्राव मावलांगोन होननानै जों मिजिंथिना लानो हायो।